खुलुमबाय रायजो राजा बयनिसिमबो आरो नैबे आंनि आइलन नार्जारिनि चेनेलजों नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरां लाना फैलायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाहैबाय। दिनैनि मेला जाहैबाय बेनो माने नैबे लेखा रोंनानै ओरैनो थानायफोरनि थाखाय मोनसे मेल खालामनाय जादों। बेनो जाबाय कोसुगाव दखरा गामिनि नैबे पार्टि अफिसाव खालामनाय जादों। बेनो जाहैबाय बिसोरनि बुंनाया बेसेबांसिम सैथो नोंथांमोनहा नेनानै थादो। माने बे लेखा रोंनानै थानाय ओरैनो बेखार मानसिफोरनि थाखाय मोनसे स्किम बानायनो नागिरदों आरो बुंबावदों बिदिनो हागौमानि साख्रियाव सोसननायनि थाखाय आरो बेनो जाबाय माखासे बिदिनो ग्रुप हिसाबै बिदिनो माबा मोनसे स्किम खालामनानै आरो लन खालामनानै बेजोंनो सोलिनानै थाथ'नो थाखाय इयुनाव माबा मोनसे जागोन होननानै बिथांमोनहा बिजिरना होदों। आरो नैबे मोनसेयानो जाहैबाय माने नैबे गसाइगाव हाब्रुबिलनि साहा मोनसे मेल खालामनाय जागोन जेन'बा 10 तारिखहालागै। दा बिथांमोनहा बेयाव माने प्राइमारिफोरखौ लानानै आरो बेबादिनो गामिनि मेम्बारफोरखौ लानानै बिथांमोनहा मोनसे मेल खालामदों। बेनो जाहैबाय मोनसे 50,000 जन जेनेबा गेदारिं जानांगौनि थाखाय बिथांमोनहा मोनसे मेल खालामनाय जादों। दा बेखायनो दा बेखौ माबोरै दैदेनलांनांगौनि थाखाय बिथांमोनहा मोनसे मेल बुजायनाय जादों। नोंथांमोना नेनानै थादो फैगौ बे 10 तारिखहालागै बेसेबांसिम सैथो जागोन। दा बे मेलखौ नेनानै थाबानो जाहैबाय। आङो थांनानै नोंथांमोननि गेजेराव बेखौ हगारगोन आरो खेबनानै बेखौ आङो गासैयावबो हगारगोन आरोना। दा एसेनोसै लोगोफोर, बेखिनियावनोमोन दिनैनि रादाबा।